Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलनि जानानै फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै दंफैयो हाजोगुदि गामियाव। गतिके सुरजेन बसुमतारीमोन ना बसुमतारी न'आव फैयो। बिनि फिसालाया जादों देग्लाय फार्स्ट डिभिजन पास जादों। गतिके जों मिथिनो लुबैदों जे बाबुआ देग्लायथ' फार्स्ट डिभिजन लाबाय, गोबां गोजोनथाव खौरां जोंनि बगुजिलि आनसलिक जानानै। गतिके बाबुनिसे एसे मिथिनो लुबैगोन माबायदि फरायनानै फार्स्ट डिभिजन लाबाय। एसे फैलाय गिबियावनो आंनि सिगां जानाय बयखौबो बरायनाय जाबाय। बाबुआथ' देग्लाय फार्स्ट डिभिजन पास जाबाय नालाय, गतिके माबायदि गोजोननाय मोनदों आरो फरायनानै मा जानो नागिरदों एसे सुंद'यै फोरमायना होलाय। जोबोर गोजोननाय मोनदों मोननायालाय। ओमफ्राय आं फरायनानै IPS जानो सानदों। दे मोजां खबर ना। गतिके बेसेबां मार्क लानानै पास जादों? टटेल 428। ओमफ्राय पार्सेन्टेज 71.33% लादों ना। जोबोर मोजां। गतिके बिदिनो फरायबाय था दे। गतिके जोंनि ओनसोलाव गोबां खम बिदि फार्स्ट डिभिजन। गतिके जोंबो आसा लाखियो जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोना बिदिनो गिदिर गिदिर मानसि जाथों, मोजां मोजां फरायथों, मोजां मानसि जाथों होननानै। गतिके दा साननायफोरा जाफुंथों, जा जोंनि साननाय दं बेफोरखौ जाहाथे फल' खालामबाय था, जाहाथे फाल्थु जानाङा। आरो जोंनि दा खालमासि फैगोन जा गथ' जोंनि फंबाय बिनानावफोरखौ बिसोरखौ मा बुंनो सानो? एसे फरायनायनि सोमोन्दै एसे फरायनायनि सोमोन्दै माने एग्जाम जायैनि सिगांनो मोजां फरायना थानांगौ। आंबो बारा मोजां फरायामोन नालाय उनावसो मिथिदों। बाबुआ खय घन्टासो फरायोमोन? आं फरायनायालाय बिदिनो 3 बिदिसो फरायोमोन। 3 घन्टासो मोजां फरायोमोन आरोना आं। जेबो गोजोननाय थाबाय नोङो जे जोंनि ओनसोलाव फार्स्ट डिभिजन लाबाय। लोगोसे गोजोनथाव रायजोफोर लेटारबो लादों ससियेल साइन्सआव ना। ससियेल साइन्सआव लेटारबो लादों मालाय। गतिके बिदि जानांगौ, जोंनि फंबाय बिनानावबो बिदि सेस्था खालामनांगौ। सेस्था खालामबा जायखिजाया खामानियानो जाफुङो। गतिके फंबायथिं रोजा रोजा साबायखर थाबाय फंसे बिबुंथि लाखाय। दा बिफायाबो दं, बिफाखौबो एसे फंनैसो सोंनोसै। गावनि फिसालाया फार्स्ट डिभिजन पास जादों नालाय मा एसे गोसोआव फैदों बेखौ एसे खिन्थालाय। मानगोनां मानजाथाव जोंहा बगुजिलि आनसलिकनि मानगोनां आफादगिरि, लोगोसे नेहाथारि, लोगोसे आंनि न'खराव फैनानै जाबायदि थुलुंगा एबा मान बावफैदों बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जुदि गासैनिबो थुलुंगा मदद मोननायजों लोगोसे जेन फिसा गथ'फोरा गासिबो जेन लेखा फरायाव इयुनाव जेन मोजां मोजांनो दावगालांथों। आरो आंनि फिसाला दिदोम बसुमतारीया दिनै आनसलिकनि नेहाथारि कामेश्वर बसुमतारीया बर'ना कामेश्वर बर'आ सोंनायाव फिननाय होदों जे आं सासे IPS जानो होननानै सानदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों बेबायदि बाथ्राखौ बुंनायखायनो। आंबो नाजागोन। आंनि बुंनांगौ एसेनोसै। रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथाङा गावनि बिबुंथिखौ लाखिबाय जाहाथे गावनि फिसाला पास जादों, बेबो बयबो खुसिनि बाथ्रा नङा होमबा। फार्स्ट डिभिजन पास जादों। जोंनि ओनसोलावथ' गोबां खम। गतिके थिग बिदिनो आं बेखौनो देखायनो नागिरबाय। आरो लास्टाव फंनैसो बुंनो नागिरगोन जे जोंनि गार्जेनफोरखौ एसे सुंद'यै समाव नोजोर होनानै जोंनि गासै एरियानि बिमा बिफाया फरायसुलिनि सायाव मोजाङै नोजोर होनांगोन। बिसोरनि फरायनायनि सायाव समखौ नायनांगोन। आरो लोगोसे न'खरफ्रावबो मोजां आखु बेबहार खोन्थानांगोन। आरो लोगोसे बिसोरनि जाखिनि नांगौ मुवा बेखौ होनो हानांगोन। आरो होथावनाय बुस्थुखौ होनांगोन आरो होथावैखौ होनो नाङा। आं बेखौ साबायखर बावबाय जोंनि बे एरियानि बर' रायजो राजाफोरखौ। आं बुङो एसेनोसै। गतिके सानैसिम रोजा रोजा साबायखर थाबाय फंसे बिबुंथि होनाय। बिथाङा खावलायबाय जोंनि गार्जेनफोरखौ माबायदि नोजोर होनांगौ। गतिके जोंनि रायजो राजाफ्रा गावनि गथ'फोरखौ बिदि नोजोर होनांगौ। फरायनाय बेलायावबा गाव जानाय लोंनानै जिरायबाय थाबा जाया। न'नि परिबेसखौ मोजां देखायनांगौ, अब्लासो जोंनि ओनसोलनि गथ'फोरा जौगानो हागोन। स' दिनैनि ब्लगा बेसेनोसै, बारा गोलाव खालामा। जायफोरा आंनि चेनेलखौ जोबजासिम नायबाय बिथांखौ आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर होबाय। आरो जायफोरा गोदान फैदों बिसोरो जाहाथे अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो। गतिके आं बिनिफ्राय साबसिन जाहाथे भिडिअ बानायनो हायो, मोजां मोजां खामानि मावनो हायो। बे भिडिअ ब्लग बानायनायाव जुदि गेना गोरोन्थि जादोंब्ला गावनि बर' माहारिनि इउटिउबार होनानै जाहाथे
निमाहा होयो बेखौनो बुंनानै आंनि सुंद' बेयावनो फोजोबनाय जाबाय।